दे होमबालाय थाब फै गथ'फोराबो मोजां नङा जागोन दे जागोन दे मा खबर लोगोफोर मोजां ना बांद्राय मोजां नङा लोगो माथो कलेजाबो दासिमबो खुलिथारला ओइ लोगो नोंना सम दङबाथ' थांनि जोंनि लोगोनाव औ दं होमबालाय आं फन खालामनि मानसियाबा न'आव दोङो ना गैया हेलौ जोमै नों न'आव दोङो ना दङब्ला जों नोंसानाव थांनो ओंखारदों दङ न' जौ थांनि होमबालाय आं फालिलेनि थौ थांसै थौ बिदिब्लालाय लोगो फनावसो रायज्लायोमोन नाथाय लोगो मोनज्लायामोन नोंसोर गासैबो मोजाङैनो दङ ना औ दङ मोजाङैनो दासान्दि ओइ लोगो जोंनिखौसो सोंबाय नोंनिखौथ' सोंनाय जायाखै मोजां ना खबरफोरा औ दं मोजाङानो माबाहाय लोगो बिटिआर एगजामाथ' जाबाय थांनाय 23 जानुवारि खालारखालि औ जों गोबां खामानि मावनो गोनां जासिगोन औ जोबोद मोजां जादों जों माबा मोनसे राहा लाथारनांगोन
औ बिदिब्ला कलेजाबो खुलिसिगोन बिनि सिगांनो जों सावरायनांसिगोन औ दे बिदिब्लालाय जों गासैबो लोगोफोरखौ फन खालामनानै खोन्थाहरसिगोन जागोन दे बिदिब्ला फन खालामलायसिगोन औ दे जागोन दे बिदिब्लालाय जों थांनोसै साबो मोनलोंनाय जादिया लोंना फैदों होननायखाय दे थादोहाय लोगो दाबो फैला बिसोरो गौरां दैमायाव बेरायनो थांनो होननाया जा गोबाव जाथारबाय फनखौनो हरनि आं हेलौ दाबो फैयाखै नोंसोरो जों एफा गोबाव जाबाय नेबाय थादों थाब फै बबेखिनियाव बानायदों बिसोरो इमान हाखु दाखु लिंहरो औ